एबसुनि मावखुलिजों लोगोसे बेवहाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट एबसु आरो बेनि गासै मोनद' एबसु लोगो नांनानै बेवहाय मुंख्लंफोरनि मुङाव मोनसे अडिटोरियाम लुनायनि प्रपोजेल लाबोदोंमोन आरो जों बिटिआर सरकारनिफ्राय 1 करोड़नि मोनसे बेवहाय अडिटोरियाम आरो बेजों लोगोसे मुंख्लंफोरनि फिसा मोनसे मेमोरियल पार्क आरो बेवहाय आरोबाव लोगोसे गेस्ट हाउस खमसे खम 10 जोंनि आलासिफ्रा जिरायनो हानाय गेस्ट हाउस मोनसे लुफुंनायनि थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। गहपुर ओनसोलनिफ्राय गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनायाव जोंहा गोबां मुंख्लंफोर दङ आरो बेवहाय मोनसे जोंहा मोनसे जारिमिन दङ आरो बे जारिमिनखौ गोजोर खालामनो आरो बे ओनसोलनि जोंनि मुंख्लंफोर बे ओनसोलनि रायजो राजाफोर गासैबो जि मोनसे गोलाव सम हारिनि थामोनथानि थाखाय जुजिबोनाय नांबोनाय जोबोद खस्थ' सहायबोनाय आरो मुंख्लं जाबोनाय बे जारिमिनखौ अराय सम गोजोर दोननो थाखाय बेवहाय मेमोरियल मोनसे पार्क मोनसे बानायनाय जागोन आरो बे अडिटोरियामखौबो बिथांमोननि मुङावनो बानायनाय जागोन। जोबोद मोनसे समायना रमायना अडिटोरियाम लुनाय जागोन आरो बिनि थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव आंखौबो बाहागो लानो होनायलाय आङो जिल्ला एबसु आरो दखरा एबसुफोरखौ साबायखर बावदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आं खावलायदों जे थांनाय समाव गाज्रि थासारियाव जोंनि हारिनि नांगौ खामानिखौ मावनो हायाखैमोन नाथाय दायो मोजां थासारि फैबाय जोंनि हारिया बेवहायनो जिहेतु जुगे जुगे रायजो जागोन बे ओनसोलाव माखासे फसंथानफोर गायसननाय जोंनि गामिफोरखौ साबना हामना खालामनाय जोंनि धोरोम आफादफोरखौबो गोख्रों खालामनाय एबसु बर' साहित्य सभा आरो माहारि आफादफोरखौबो गोख्रों खालामनाय बे गासैबो हाबाफारियाव खौसेयै आवगायलांगोन होननानै आं मिजिंथिदों। थांखांनाय समनि माखासे हारिनि जिफोर माने एक्सेप्ट खालामनो हायै माखासे थासारिमोन एबा जोंनि गेजेराव जेफोर दाङाबाजि एना एनिफोर दङमोन बेफोरखौ गारनानै खौसेयै बयबो आवगायलांगोन आं बेखौ मिजिंथिदों। आं खोनायाखै आं नायाखैबो आरो बेफोर खोथाफ्रा समाजाव बारा गोनांथि दङ होननानै आं साना खारन नैबे समाव खामानि मावनायनि सम जोङो गावबा गावनि गेजेराव खोथा दान्थे बिदान्थे नाङै बाथ्राफोरखौ जुक्ति होलायनायजों समाजा माबा मोनसे लाब जागोन होननानै आं साना 30-40 बोसोर जथेस्थ' जोंहा खहा जाबोनायाव दिनै हर सान बयबो खामानि मावनांगौ हारि जौगानायनि थाखाय दा बेवहाय राजखान्थिनि माखासे नाङै खोथाफोरखौ सम हगारनाय बे जोंनि हारिनि सम नङा ओंखायनो जायफोर बेस्थ' दङ बेस्थ' थाथोंसै आंहाथ' बुंनांगौ गैया।